खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। Love is blind, love is lost of valuable energy. Love means suicide. Love is a bottle full of poison. Love is beauty, love is everything. दावहा आरो मोजां मोननायाव गासैबो जानो हायो। स' नोंथांमोना हमनो हाबाय आं मा बाथ्रा बुंनो नागिरदों। मैया बडलेण्ड खौरांनि स्टुडिय'आव लावदुम बिदाया माखासे इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंलांबाय। बे बाथ्रानिफ्राय माखासे बाथ्राखौ आं गोदानै मिथिनानै मोनदों। आं गोबां बिथांमोनखौ नुदों, बिथांमोना मोनसे बाथ्राखौ अरायबो बुंबाय थादों, लावदुमखौबो लाफानांगो। जेनेबा 7 सेप्तेम्बर खालि जा फाइनाल डिसिसन जागोन, बे फाइनाल डिसिसनाव गेमस्रि आरो जेम्सनि सायाव माखासे बाथ्रा सावरायगोन, नङा होमबा? नाथाय बेवहाय लावदुमखौबो माने लाफानांगो बेबायदि गोबां बिथांमोना कमेन्ट्सआव लिरदों। नाथाय आङो बै भिडिअखौ नायनानै मोनसे बाथ्राखौ अनुभब खालामदों। आंनि अनुभबसो खालामनाय बियो, जोंथ' जेबो A to Z मिथिया नालाय। बुंनो थाङोब्ला बै गेमस्रि आरो जेम्सनि जे भाइरेल जानाय, बेवहाय लावदुमा जेबो लोब्बायानो गैया होननानैसो आं साननानै लादों जाहैबाय। स' आंनिया गोरोन्थिबो जानो हागौ, आं साननानैसो लादों, मोनसे आइडियासो खालामदों। लावदुम बिथाङा जेम्सखौ माखासे माने बाथ्रा बुंदों, नङा होमबा? बिदायाबो माखासे वार्निं होदों। माने बेवहाय लावदुमनि जि आगु जि बिसि, बै बिसिखौ लाफानानै गोबां बिथांमोना माने कन्ट्रभार्सियेल माखासे बाथ्रा बुंदों, बेबायदि भाइरेल खालामदों, बायदिसिना मा खालामदों आं मिथिजोबा। बे बाथ्रानि सायाव बिथांमोना क्लियारेन्स होदों, माने सफाय होदों जे बे बाथ्राया गेमस्रिखौ लोगो मोननायनि सिगांनो जाखांलांखानायसो। स' बेवहाय गेमस्रिया जेबो लोब्बा गैया। लावदुमा डाइरेक्ट मोनसे बाथ्रा बुंदों, मा बे गासैबो भाइरेल जानायनि जाहोना, बेबायदि गासैबो बदनाम बुसि ससियेल मिडियाआव बदनाम बुसि जानायनि जाहोना जाहैबाय मा, अनलि जेम्सआनो बेबायदि खालामजोबदों, जेम्स मसाहारियानो बेबायदि गासैखौबो भाइरेल खालामजोबनानै होदों, बेबायदि बुंदों लावदुमा। थांखांनाय बाथ्राफोरखौ आरोबाव बुरखांनानै जेबो मुलाम्फा गैया, रावहाबो लाब जाया। आरो थांखांनाय बाथ्राखौ बिदि बदनाम खालामोबा मानसिफोराथ' गाज्रि नोजोरजोंसो नायगोन, मोजां नोजोरजों नायनाय नङा। आरो मोजां नोजोरजों नायाबा, गाज्रि नोजोरजों नायोबा थारैनो सानसे समाव जेम्सआबो लस जागोन बा बयहाबो लस जानो हागौ। बेबायदि बिथाङा गोबां इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंदों। बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों, खिन्थु गोबां साननो गोनां बाथ्रायानो बुंदों बिथाङा मोनसे बाथ्रा क्लियार खालामनानै होदों, मा जि लावदुमनि जि गिबि बिसिजों जि आलादा जानाय, बे आलादा जानाया मालांखौनो सल्भ जादों। डेट मिन्स बिसोर न'खर मोननैनि गेजेराव बेखौ रायलायनानै रायजो लानानै माने सल्भ खालामखानाय, बेहाय जेबो जेंना गैला, हिनजावनिफ्रायबो जेबो जेंना गैला। डेट मिन्स आगु हिनजावनिफ्राय। आरो बे जेंनाया जोबनायनि उनावसो 2019 मायथाइनि 6 नभेम्बराव गेमस्रिखौ लोगो मोनदों जाहैबाय लावदुमा। बे लोगो मोननायनि उननिफ्रायसो गासैबो जाथाया जादों नालाय। आरो मोनसे बाथ्रा बुंदों, लोगो मोननायनि सिगांनो जेम्स आरो गेमस्रियाबो गावसोरनि गेजेराव सेपारेसन जाखाबायमोन, बायदिसिना भाइरेल जानानै सेपारेसन जाखाबायमोन, गोबां जाथाय जालांखाबायमोन। स' बिसोरनि बै सेपारेसन जानायावबो लावदुमा जेबो लोब्बायानो गैया। बाथ्रायाथ' नंगौबो, जोंथ' माखासे ओरैनो हावावसो थिरगावबाय थादों। बिथाङा बुंनाया बेसेबां सैथो जोंथ' मिथिला, नाथाय बिथांनि बुंनाय बादिब्ला आं ओरैबायदि नुदों, नोंथांमोनाबो एसे रिसार्च खालामनानै नाय। लावदुमनि जि पार्सनेल माने बेबायदि आलादा जालायनाय गावनि गिबि बिसिजों, बेयावबो गेमस्रि जेम्सआ जेबो लोब्बा गैया। आरो जेम्सजों गेमस्रिनि गेजेराव सेपारेसन जानायावबो लावदुमा जेबो लोब्बा गैया। डेट मिन्स मोननैबो जाथाया माने आलादा बुंनो थांबा जेबो लोब्बायानो गैया। आरो जों मिथिनाय बादिब्ला बे बाथ्राया सैथो बायदिबो मोनो। मानो होनबा जा समाव जेम्सजों गेमस्रिजों दावराव दावसि जाबायदोंमोन, बै समावथ' लावदुम नामनि सोरबा मनिन बर' नामनि रावबो सुबुंनि नामखौनो खोनायाखै। बिथाङाथ' फिल्म जगतनि मानसि नङा। बाथ्राया माने नायनो थाङोबा सामथिं इज रं। माने आं नोंथांमोननो बुंनाय बायदि, Love is a bottle full of poison. थिग बेनो जादों। थारमाने लाभ इज ब्लाइन्ड। बै जाथायफोरा जाबाय थादों, बिनि थाखायनो माने सोरनिबा गोसोआव असान्ति मोनसे सृष्टि जादों, आरो बे असान्तिनि फिथाइ महरै बेबायदि भाइरेल जाबाय थादों। लावदुमा जेम्सखौ सैतान होनना बुंदों। सैतानाथ' हिन्दीयाव जोबोर गाज्रिबो जायो। सानजारि रावाव सैतान माने माखौ बुजिनांगोन? सियान, सालाक। खांनाय जि सेपारेसन लावदुम आरो गिबि बिसिनि गेजेराव, बेखौ न'नैनिसो बाथ्रा बियो। बेवहाय जेम्सआ जेबो लोब्बा गैयाबा जेम्सआ बुंनो हानाय मा मोन्थायदों? न'खर मोननैखौ बदनाम खालामनो नाजानाय, बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। आरो गल्ड डिगार, फैसा जाग्रा, बेबायदि सोदोबनि सायावबो मोनसे बिथाङा रिएक्सन होदों, मा गेमस्रिया लावदुमनिफ्राय फैसा बियाखै, लावदुमासो बिनो फैसा ट्रेन्सफार खालामदों, बेबायदि बिथाङा बुंदों। आरो गावनि गार्लफ्रेन्ड, गावनि गोसथोनाय, बिनो रां होनायावलाय मा लस दं? आरो बेबायदि आंनि रां होनाय होयिखौ बुंनो गोनां रावाबो जेबो मोन्थाय गैया, बेबायदि बुंदों। बाथ्रायाथ' सैथो देनाय। नाथाय माखासे बिथांमोना बेफोरखौ माने हमदों, गल्ड डिगार, फैसा जाग्रा।
बेफोरथ' आरो एटाक मोनसे रोखोमनि माने इनसाल्ट एटाकानो जागोन बेफोरो नङा होमबा बेफोरो जेबो मिनिं गैया बे बाथ्राखौ जोंबो मिथिगौ जियानो जाया माने बिथाङा गेमस्रिखौ गावनि आथिङावनो गसंखानाय इउटिउबनि थ्रुयैबो जानो हानाय बर्तमान थासारियाव दं बेहा आरजिनायनि मोनसे सर्स दं बेबायदि बिथाङा बुंदों माने गावनिफ्राय जि बुंनो हायो बिथाङा बुंदों मेन बाथ्राया जाहैबाय बिथाङा गावनि बुंनायनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों मा गासैबो बेबायदि भाइरेल जानायनि मेन जाहोनानो जाबाय जेम्स बिथाङा बुंनो नागिरदों गासैबो बेबायदि दावराव दावसि भाइरेल जानायनि मेन जाहोनानो जाबाय जेम्सआ बदनाम खालामनो नाजाबाय थादों जेरैहाय बदनाम खालामनो नाजाबाय थादों बिथाङा बेबायदि बुंनो नाजादों आरो लोगोसे जेम्स बिथांखौ बियो बुंदों मा बेबायदि खालामनायखौ बन्द खालामनांगौ बेबायदि खालामनाया गाज्रि गोरोन्थि भुल बेबायदि बुंदों जेम्सखौ बेबायदि खालामनांलिया होननानै बिथाङाबो रिक्वेस्ट खालामदों लोगोसे जेम्सनि बिदा बाबुल कुमार बर' बिथाङाबो माखासे वार्निं होबाय जेम्सखौ जे जेम्सआ बेबायदि खालामबाय थानाया मालाय न'खरनि बाथ्राखौ बेबायदि बांसाव होबाय थानाया भाइरेल खालामबाय थानाया गोरोन्थि जादों बायदिसिना फट' भाइरेल खालामबाय थानाया गोरोन्थि जादों स' बेबायदि जुदि खालामबा आयेननि बेबस्था लागोन होननानै गोख्रों रावै बिथाङा वार्निं होदों जेम्सखौ नोंथांमोननो मोनसे भिडिअ बुंदोंमोन मा एडभान्स लेभेलालागि थांबाय बिसोरनि केसआ एडभान्स लेभेलालागि थांबाय आरो दिनै नुबाय लासै लासै मा वार्निं दम होलायनाय थासारिसिम फैबाय आयेननि बेबस्था लागोन होननानै मोनसे निउस चेनेलनि गेजेरजों फर्मेलि फोसावनाबो होबाय बिथांनि न'खरा बेबायदि भाइरेल खालामनाय फट' भाइरेल खालामनाय भिडिअ भाइरेल खालामनाय बांसा होनाय नंथारि बदनाम खालामनाय बायदिसिना बुंनाय बदनाम खालामबाय थानाय लाजि फोनांनो नाजाबाय थानाय मालाय न'खरनि बाथ्राफोरखौ मिथिया हसियानो बुंबाय थानाय बेबायदि बाथ्राफोरखौ लानानै लावदुमनि बिदाया जेम्सखौ वार्निं होदों बेबायदि खालामनांलिया बेफोर गासैबो जालांखांनाय जाथायखौ बुरखांबाय थानांलिया आरो बै जालांखांनाय जाथायाव जेम्सआ जेबो लोब्बायानो गैया बा गेमस्रियाबो जेबो लोब्बा गैया बा गेमस्रि आरो जेम्सनि गेजेराव जि सेपारेसन जादोंमोन बेवहायबो लावदुमा जेबो लोब्बायानो गैया बेनिखायनो बेफोर बाथ्राखौ बुंनानै जेबो मुलाम्फा गैया आरो नंथारैखौनो जुदि बुंबाय थायोबा आयेननि बेबस्था लानो गोनां जागोन होननानै बिथाङा गोख्रोङै बुंदों बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे लावदुमनि न'खरा थिग थागैनो दं आरो जाय हिनजावा सेपारेसन जाबाय बिसोराबो थिग थागैनो दं आरो लावदुमनि न'खराबो थिग थागैनो दं बिसोरनि गेजेराव जेबो नांलाय खमलाय गैया जोबोर अनलायनायनि गेजेरजों दं स' जेम्सआ जुदि सानदोंबा बिथांनि न'खरनि गेजेराव जेबो माने गोरोबलायनाय गैया खौसेथि गैया बिदि सानदोंबा गोरोन्थि जागोन बेबायदि माने बुंनो नाजादों लावदुमनि बिदाया थारैनो नोंथांमोना भिडिअखौ नायखाबाय बड'लेण्ड खौराङाव थांनानै भिडिअखौ नायखाबाय स' आं बिनि सायाव बांद्राय बुंलिया 7 सेप्तेम्बराव माबा मोनसे डिसिसन जासिगोन गेमस्रि आरो जेम्सनि सायाव आरो बेवहाय माखासे बिथांमोना लावदुमखौबो लाफानांगोन होननाय आसलते बाथ्राया एसे भेलु गैयि बायदि जाहैबाय मानो होनबा लावदुमा बुंनो थाङोबा रिलेसनानो गैया बिसोरनि जाथायजों बिसोरनि जे भाइरेल जानाय बे भाइरेल जानायावथ' लावदुमा जेबो सोमोन्दोआनो गैया होननांसिगोन आरो लावदुमनि जाय बाथ्रा बुंदों बेथ' गेमस्रिजों जेबो सोमोन्दोआनो गैया नोंगो बिथांमोना सानैबो दा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड थेवब्लाबो बिसोरनि जे पास्ट थांखांनाय जाथायफोरजों रावजोंबो सोमोन्दो गैया जों बेखौनो बुजिना लाबाय नाथाय जोङो इसिंखौ मिथिया इसिङाव मा दोङो पास्टफोरखौ जों मिथिया बिथांनि बुंनाय बायदिसो आं बे भिडिअआव नोंथांमोननो खिन्थादों स' नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन बिथांमोननि गेजेराव जा जाथाय जानो थांदो बिसोर न'खरथामनि गेजेराव जा जाथाय जाबाय दोङो बेखौ माने जों गुबुन सुबुंफोरा बुंनो हानाय जेबो बुंनो थांबा मोन्थायानो गैया बाथ्राया जाहैबाय दिनैनि बे भिडिअआव आं मोनसे बाथ्रा बुंगोन लावदुमा जेबो दाय गैया बेखौनो आं फार्स्ट बुंगोन नाथाय गेमस्रि आरो जेम्स बिथांमोना खिन्थु मोनसे बिथिङाव दाय दं आंनि नोजोराव मानो होनोबा बिथांमोना जाय बायदि भिडिअ फट'फोरखौ ससियेल मिडियाआव लाबोदों बेयो मा समाजनि थाखाय गोरोन्थि बर' हारिनि थाखाय गोरोन्थि बेबायदि भिडिअ फट' बायदिसिना माने बेड लेंगुवेज इउज खालामनाय खिन्थु जोंनि बर' हारिनि थाखाय उन्दै जेनेरेसननि थाखाय गोरोन्थि बिनि अनगायै बाखि बिथांमोननि पास्टआव मा जादोंमोन जायाखै बेहाय जोंहा बुंनो गोनां जेबो मोन्थाय गैया आं बेखौ गोरोन्थिबो होनना बुङा नङा होमबा बेखौ गोरोन्थिबो होनना आं बुङा दानि जुगाव आरो खिन्थु नाथाय बिथांमोना जाबायदि भाइरेल खालामदों बे खिन्थु सानैनियाबो गोरोन्थि आरो आं बुंगोन लावदुमा बेहाय गोरोन्थि होनबा माखौ होनगोन जों दा लावदुमनि जा जों भिडिअ नुदों माब्लाबा ना फट' नुदों ना माबा मोनसे ससियेल मिडियाआव फैनानै माबा मोनसे क्रिटिसिजम बा माबा मोनसे रिएक्सन जों फार्स्ट टाइम बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअआवसो बिथांनिफ्राय रिएक्सनखौ नुबाय स' नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय आरोबाव जोबनायाव मोनसे बाथ्रा बुंगोन आं जाबादि लावदुमनि न'खरा ससियेल मिडियाआव फैनानै माबा मोनसे क्लियारेन्स होबाय बेबायदिनो गेमस्रिनि न'खराबो फैनानै माबा मोनसे बुंनांगोन जेम्सनि न'खरनि सुबुंफोरा फैनानै बा जेम्सआबो फैनानै माबा मोनसे
मोजाङै रायजो राजानो खिन्थानांगोन नङाबा जोंनि रायजो राजानि गेजेराव बेसोर साथाम सुबुंखौ लानानै बा सानै सुबुंखौ लानानै डिभाइड जादों ससियेल मिडियायाव नोंथांमोना नाय माने जायफोर बिथांमोननि जानानै भिडिअ होगोन बा माबा होगोन माने डिसलाइकआ बारा जानाय नुदों लाइक डिसलाइक समान समान नुनो थांगासिनो दं डेट मिन्स ससियेल मिडियायाव बिसोर साथाम सुबुंखौ लानानै मा जादों खावनै जादों एबा गेमस्रिनि फारसे आरो जेम्सनि फारसे खावनै जानानै दं सुबुंफोरा नाथाय जों सरासनस्रा सुबुङा खावनै जानानै जेबो मुलाम्फा गैया आं बेखौनो बुंगोन मानो होनबा माबा मोनसे जेंना जादों बेखौ फोसाबनाया रायजोनिनो खामानि आरो लोगोसे बिथांमोननि न'खरा एसेबां जाथाय जानायनि उनावबो मानो क्लियारेन्स होफैयाखै बेखौबो आं साननानै मोनाखै आसलते ससियेल मिडियायाव फैनानै बिथांमोना माबा मोनसे क्लियारेन्स माबा मोनसे रिएक्सन होफैनाया मोजां अब्लाना 7 सेप्तेम्बर खालि थारैनो डिसिसना नायथावना जागोन होननानै आं सानो स' आसा खालामबाय नोंथांमोना माखासे बाथ्राखौ बुजिनानै मोनबाय जुदि बुजिना मोनबायबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम स' थेंक इउ